ke auto लानानै आरो माबा लानानै गारि लानानै नै जोंना मालाय गारि लानानैसो बैसागो जायो गेदे गेदे आरो गंसे दंबावो नै गाइस फैबाय दोङो जोंना गंसे दंबावो गुमनाय बैसागो मोसानो फैदो जोंहा जोंनि बैसागो दल बैसागो मोसानाय दला नै जोंना बसा हारमनि दामग्रा
Hey guys, जोंना मोसानो थांनो ओंखारलायबाय बैसागो मोसानो हांख्रायो जों बेले मा थांगोन नोंसोर मा थांगोन मा थांनो नोंसोरो जों बेरायनो थांनि तेजपुराव बैसागो मोसानो नायो जों तेज जानो थांनि तेजपुर हाथायाव ओइ सासे फैगासिनो इउटुबार जाबाय जल्दी जल्दी फै आनो हमलाय बिदि लादो आं बायदि ला न'खरनिफ्राय बिथाङा रायजो राजानि मुङै गोदान बोसोर बैसागु बोथोरखौ रंजानो फैनायाव मान बावदों बे मानखौ बिथाङा नै रायजो राजाखौ आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनानै हान्थु खेरायनानै आखाइ फज'नानै मान बावदों बे मानखौ लानायजों लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौखौ जों सिबिनानै नैबे न'खराव बोर सारस्रिनाय हाबाफारि लानाय जादों जाहाथे नैबे न'खरा जेब्लायबो फैबाय थानाय समफोराव दुखुजों लाखिनो थाखाय बारग'नानै न'खराव बिसिसाय गथ' गथायखौ लाफानानै आलो गोजोनै ग्रोम ग्रोम रायजो जालांनो हाथों बिथांमोननि साननाय हनायफ्रा जाफुंसारथों मोनफ्रोमबो आनजादाव उथ्रिलांनो हाथों बिदिनो आफा इसोर बोराइ बाथौखौ साफ्रोमबो जानानै जों बांबारि गामिनि गासै रायजो राजा लोगोसे गोथारै आसोरै ज' जानानै गोदान बोसोर बैसाग बोथोरखौ रंजानो फैनायाव माबाफोर दाय दोफोन जादोंबा बेखौ निमाहा होगोन होननानै आफाखौ दहाय लांनायजों लोगोसे जोंनि बैसागो पार्टि रंजानो फैदों मोसानो फैदों आरो भाई सामसुं है मोसाला खिथिलाय मोसालाय ओइ नै सिगां जाबो थांबाय पैसा पाले सबको पार्टी दी मादै मोसालाय मादै मोसालाय मोसा बागुरुम्बा मोसालाय खराथ' नङा साला होननायखौ दे जाम्बाथ' नङा साला हालेवा बेला खदाल जावाबा नै थांगोना हिनजावालाय हेवा बेला खदाल जावाबा नै थांगोना हिनजावालाय